24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि जत टिप्रा मथा OYTF ताई TWF नि जत सेंग्रा जोंसं तिनि पद्माबिल आरडी ब्लक हाबानग तिनि डेपुटेशन रलाइखा ओ डेपुटेशन रलाइमानि मूल एजेंडा न अंखा पुइला सिगां बनि एजेंडा 1 नम्बर हंगाखाय BC इलेक्शन मा खलायनाय ताई BC इलेक्शन खायमानि यागुल ताई मानथाय सकथाय रंनो मा रोजागनाय एबा ताई आ जागाबो जे ब्लक चेयरमैन तंनाय बरक सिमिंनो साग मुसुंतै साग तंथक्तै तंलायो ताई लुकुरंनि बागै मुंसा हामग्रायनाया लामा कोरै तै कोरै रेशन कार्ड सनामजागिया ताई APL कार्ड तंमानि न BPL कार्ड एबा एथक फानो खलायै रिया लुकुरंनि मानथाय लुकुरंनि सकथाय सेफ्लेजाक तंमानि ओ कग्रंनो सालायखा तिनि ताई आबनो तैनो तिनि मेमोरेमेंट कपि रिखा पद्माबिल आरडी ब्लक नि वीडियो नि यागो ओ डेपुटेशन रायथानिबो थांगै मानजागैखा 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि तिथि एडिसिओ कप्लायंजाक सिखला हामग्राय बेदेगनि मन्त्री बरम गोनां सुहेल देव बर्मा ताई 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि विधानसभाओ कप्लायंगै ताबुक MLA अंजाक बरम गोनां रंजित देव बर्मा बबो थांगै मानजाखा तिनिनि ओ ब्लक डेपुटेशन रलायथानिओ फियाबा पद्माबिल आरडी ब्लक वीडियो हंके बोरै फियाबा बिनि कगनो नायादे ब्लक चेयरमैन फियाबा आबो तामुंगै ओ जे सामुं दागिमानि तामुंगै सामुं नाया आबो बेलाखै सुमुं कत ताबो लुकुरंनि खुगो ताई आबोनि यागुलो IPF नि एक्स MLA बोनो ताबुक पद्माबिल आरडी ब्लक बोनो ताबुक ब्लक चेयरमैन जाहातो ताबुक चेयरमैन हिनै केबनो एप्रुव रियानि बागै बोनो ताबुक चेयरमैन अंगै तंगो ब्लक चेयरमैन फियाबा IPF इंगिदा तिनि बो आबो हाइके लुकुरंनो नाया अंगै तंग लुकुरंनो मानथाय सकथाय तामुगै रिजागिया अंगै तंग आबो लुकुरंनि खावो ताबुक बेलाखैनि सुमुं कतर आसायजाक फियाबा ताबुक लुकुरक कक साजाक बोखावो फियाबा IPF रक तामुगै आमा हाइके तनि हिनै आबोनो ताबुक बेलाखिनो वाना लायजाक तंको संतनाय लुकुरक बंनि मानथाय सकथाय मायानि बागै फियाबा बुट फुरो हंके मानानि सकनानि बागै गोबांमा लुकुरंनो कग्रिवो फियाबा ताबो माया मुंसाफानो पाइथागो पद्माबिल आरडी ब्लक नि हाबानगो बेलाखिनो तिनि गेट चाकरुबलायै गेट दागालायै तिनि बेलाखिनो ओट नांगै तुंफ्लालाय थांखा पद्माबिल आरडी ब्लक नि हाबानगो ओ तुंफ्लालायमानि कगनो अंखा पद्माबिल आरडी ब्लक नि वीडियो तिनि MDC MLA रंनो दाम रिलिया फियाबा IPF नि एक्स MLA बोनो ताबुक पद्माबिल आरडी ब्लक नि बोनो ताबुक BHC चेयरमैन बोनो सिमिंसे दाम रिवै कक सासिवो फियाबा MLA MDC रंनो दाम रिलिया हाइनि बागैनो तिनि बेलाखिनो तुंफ्लावै थांखा पद्माबिल आरडी ब्लक नि हाबानगो नायतंदि चिनि कक्टिबिनि बिसिंतै ओ मांफ्लिनो Iya nasi minum kita.
coba kotor coli nih. Iya kayak coba kotor coli kah. Dakti bisi election makai nih. Dakti bisi election makai nih. जतन फायो दाबी चिनी हानि बागै चिनी दफानि बागै जों बरंनो कयो चिनी दाबि रिथन जों बिपिएल कार्ड खलाय रिथन जोंनो ताइ तै रिथन ताइ लामा खलाय रिथन जोंनो जतन खलाय रिथन अबनो जों नायना फायमानि बरक जोंनो गेट तालारिवो जोंनो बुनानि तगनानि खलायो तामो फैसा सोर खलायो अबनि बागै बरक अब खलायो जोंनो हा बस हाबाबाय जों जनता बायसि बंनो नांगोन बिले नंनि मताम ब्लक म हंगाय पद्मबिल आदि ब्लक अच्छा नंनि समस्या हंगाय रेशन कार्ड नो माने एपीएल नो बीपीएल सनामनानि एबा रेशन कार्ड क्रिनो रेशन कार्ड सनामनानि आबनो नं दाबि ताइ नरंनि दाबि लामा नांनाय दै करै दै नांनाय जों ताबं माइरं 50 टाका केजि 40 टाका केजि अब जों साइमिया जों एपीएल बया बीपीएल जों दंग रेशनाबो गद समाया जों मुं समाया रेशनाबो अच्छा बयजोंनो फिरिमान दङ चिनि मान नाकरै जों चिनि पद्मबिल आदि ब्लक नि बिसिंग खबजा सदता बिसिनि उंगै जों तिनि अर ब्लक डेपुटेशन दिखा चिनि प्रधान दाबि उंखा विलेज कमिटी इलेक्शन दाति दाति मा खलायनाय विलेज कमिटी इलेक्शन यासा जरा ताबुक जे एडीसी हापांग बाय गवर्नमेंट बाय जे मॉनिटरिंग कमिटी खलाय रिजाखा चेयरमैन वाइस चेयरमैन मेंबर बरंनि पक्तिके एडीसी आमसाइनि तिप्रासा आमसाइनि हामक्रायनि सामुंमा तांनाय बरंनो फानदिवै बंनि याक्तिखाय जत बेनिफिशियारि लिस्ट को माखायनाय जे करि बररक एपीएल कार्ड नुं तंमायखा एवं बर बीपीएल नुं उपयुक्त बरंनो दातिखाय बीपीएल कार्ड मारिनाय चिनि कामि आमसायो गोबांमा बयस्क बरक तंगो खरा कम्पा तंगो मखल नुगिया तंगो बरंनोबो दातिखाय बाटा मारिनाय जों अमनोबो चिनि दाबिओ जों साका अम सिमिया रेगानि जे सामुं खायजाक तंमानि अमनोबो दातिखाय सामुं खालायनायनि बागै ताइ रेगानि सामुं गोबां नेन बागैबो जों साका ताइ कामि आमसायो गोबां चिनि बरं नगमायाखो ताबुकबो सतै नगमायाखो खिताय नगमायाखो अमरंनोबो जों दाति रिनानि बागै जों तिनि बिदिन्थानि खायसे मेमोरेन्डाम साबमिट खालायखा तिनि प्रतिनिधि रंनो तिनि ब कगमारिखा जे जातिनो ब अमनि बागै याफ्रि रमनाय एवं जों आंबो किसुदिन आगेनो चिठिरिखा दातिखाय जे सदरता बिसिनि चेयरमैन वाइस चेयरमैन मेम्बर रंनो तै ताइ जनप्रतिनिधिनो तै नों कायसे मिटिं और कल खायदि माने बताबो कल खाया जों बनो तिनि मीडियानि बुसकांगो चिनि सभा खालायनाय सेंक्राक जोंनि बुसकांगो जों स्राय सानानै नायो जों बनो 20 दिन समय रिखा 20 दिन बिसिङाव जुदि जोंनि जों मेमोरेन्डाम साबमिट खालामनानै अमनि कोनो जुदि याफ्रि रम यांगाखाय मोनसे टेबो कटर जों चबाव नखरनाय अमनि बागै जों क्लियार तंगो जों अमनि बागै हुसियारि सानना नायो जेर अवैध भाबे कोनो इलेक्टेड मेम्बर या बनो बीएससी चेयरमैन खालायै अ आदि ब्लक चलिगला पद्मबिल आदि ब्लक चलिगला बेनिफिशियारिनि मुं जेता लिस्ट खालायजाक तंमोन ता बिसिं अम चिनि चेयरमैन चिनि वाइस चेयरमैन मेम्बरनि याक्तिखाय मारिनाय और कोनो ताताल हुई माने इनको तनि मानगलाक सराय जों साना नायो एडीसी गवर्नमेंट एडीसी आमसाइनि विलेज कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन जे मेम्बर रंनो जे मॉनिटरिंग कमिटी खायलिका एडीसी आमसायो अमतिखाने मा सलिनाय ब्लॉक कमिटी ब्लॉक नि जे वीडियो बरंनि माध्यमे न बेनिफिशियारि इनको लिस्ट मा खालायनाय कायसें खा खालायो तिनि ब्लॉक डेपुटेशन बलायके कचां खायनका दारा तिनि और फाइमानजक फायनाय चिनि बरम गनां इएम बिनि कायसे जरुरी मीटिंग ब थाङै मा पाइखा हैकाय जों तिनि और गोबांमा और हाजार बरक फाय जों तिनि ब्लॉक डेपुटेशन दिखा जों नाया जे उनको वालाय सुलाय उठोन और जे लॉ एंड ऑर्डर सिचुएशन हामियां को जों मन नाया जों कसां तिनि डेपुटेशन दिखा जों नायो लुकुरंनि मानथाय सेफेला जाक माने बरं मानफु होननाय जों नायो